like my dreams still near. Snow spot on my best friend. Morning guys, पर नहीं शाम लंबाई mushroom उनका मांगले ने को mushroom जो मटर तंग नंबर जी गए होते Good morning. जे मानसिया ट्राई खालामो बेनि थाखाय जेबो जिनिसानो impossible नङा. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. नै नानिया सिखारबाय. Say good morning Maher. Good morning. और Hello everyone. ओमफ्राय नानिना दसेनि उनावनो क्लास दङ. ओमफ्राय दिनैथ' फ्राइडे जाहैबाय. फ्राइडे बाबो किन्तु Hello everyone. Welcome back to channel. आशा खालामो आंथ मोजाङै दङ. आंनि मुङा Hey, super. खामानि दं आंना बिरादनो. नोमबाजियाथ' सुरु जाबायबो. नायनोसै दिना बोरै थाङो. र' You want to say hi? Hi, good morning. देलाय रायजोफोर होमबालाय दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो दे. Guru Brahma, Guru Brahma, Guru Vishnu, Guru Vishnu, Guru Devo, Guru Devo, Maheshwara, Maheshwara, Guru Sakshat, Guru Sakshat, Parabrahma, Parabrahma, Tasmai Shri, Tasmai Shri, Guruve Namah. Guruve Namah. Now I request everyone kindly take your seat. फुंनि मोनसे मिटिं जोब्बाय. ओइ इनो नानिया गाइखेर आरो आपेल जागासिनो. फ्राइडेआवबो गोगोम खामानि दंखायोलै दिनै. दिनैनि बायदि खामानि जाफेराखै आंनाव मा नांबावगौ फ्राइडेआव. बेक टु बेक दंखायो दिनै एकदम. नानियाबो हारसिं जाथारबायलै सोरजों गेलेनो मानो. गामियाव फैबासो एसे सान्थि जासिगोन. क्या बन रहा है भाई? आलू फ्राई, रसम चावल. ओके. हो गया. सिंपल तर दने सिंपल. छाछ तो तुम खाइए. नहीं. गम ना छाछ क्या बताइए जाना हाँ खाता रहा. नानिया नहीं. खाला नहीं उपाय क्या? ये लेते हैं जाओ गाँव से रेगी लिए. ए क्या कर रही है? लग जाएगा. ऐसे नहीं मारते. अंकरी को देखा नहीं तो नहीं माँ बेचेंगा. क्या है? रसम. रसम. बुला. आजा. Now, get me away from here. I got plans like. Menjawab ini je begitu. Rasam, चावल, आलू एवनाय एसे ओमफ्राय बाद बाकी मैयानि आगोलनि एसे दं. ओमफ्राय आंना बे लाइक चाच. देलाय रायजोफोर जागोन दिनै गाज्रि दामोनसै ओमफ्राय दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन र'. टेस्टी? इनु? कुछ भी टेस्टी नहीं लगता है. नानिया जोंना गोसा जानायखै जानो हायासै नै गिरायसो जागासिनो. बे सारा जाबाय थादों. स्पाइसी था? नहीं खा पाया? नहीं. Saturday, Sunday holiday. Saturday, Sunday holiday. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Thursday, Friday, and Saturday. So? मैम टेल मी. मेरे को टीचर बोलता था. ऐसा क्या? हाँ. गुड. मैं मैम को बोलता था. संडे मंडे धीरे बोलता था मैं. हाँ सैटरडे संडे हॉलीडे में बहुत धीरे बोलता था. आपको सुना नहीं है? नहीं. ए महर, not in the balcony मम्मा. Come here. Not in the balcony. आ जाओ. I'm seeing some trees. गाइखेरनि साहा सोलिदो नै. मिटिं जोब्बाय. दिनै थाब बन्द' खालामनांसिगोन. फ्राइडे ना. फ्राइडेआव बयबो एसे थाब बन्द' खालामनो लुगैयो. दा आंबो 6टा साराय 6टासोआवनो बन्द' खालामसै. सिर्फ बारबी लो, कोम रखो. कैसा कोम करूं इसको? इसका कोम ले लो ना. मेरे को कोम नहीं मिल रहा. तो इतना बड़ा कोम क्यों ले रहा है फिर? पसंद है ये. इसका कोम है.
गावनि बारबिखौ खानाय खाननो होननानै बेसेबांबा गिदिर खानजं लानायाबो थले एसे बायहेरायाव थांदिनि न' सिं सिं जाथारबाय एसे डेटा कार्ड नायनानै फैनोलै ओमफ्राय नोमबा जोंना फना जाला ओंखायनो गोदान मोनसे नायब्रबनानै फैनो माबायदि दामा पानिपुरि जाफैदोंमोन मसाला पुरि बे BTMनि बेस्ट जायगा मसाला पुरि जुदि नोंथांमोनहा जानोबा बाव फैनो हायो नान्डि चार्ज होननाय बाव फैनानै जाफैनो हायो मोजां गाज्रि नङा नट बैड पानिपुरि मसाला पुरि जाखांबाय खिथुनाव नाय नान्डि स्वीट्स चलो फाइनली बटलाव नै 8 थाखानि पेट्रोल मोनबायलै स्कूटर सोलिसिगोन दाना देखो क्या है चंदा मामा हाँ चंदा मामा अभी क्यों आ रहा मेरे साथ चिमची के घर पे नानी यहाँ मास्क कान बात है मुखान खपती जब नहीं सही इसे बेरा फिदिंगले बिस्वां मोटा बैठा बने लोगो हमनांगो सम सम चलो Got things to do. Gotta do my hours. Why is everything so damn hard? Gray skies and rain clouds. I postpone everything, worrying about stupid things. When isn't my turn? चलो आज वीकेंड पे ले भाई बोंडो आराम से बेराय दिलाय साननि गामियाव फैबाबो सिन्ता ओजों नेटवर्क मोनगोन ना मोनाथाय खामानि बोरै मावनो बेखौनो सिन्ता दिनै डेटा कार्ड नागिरबाय डेटा कार्डआनो माथो जेरावबो मोजाङै एक्सप्लेन खालामनो हाया हा उधर भी नहीं मिला नायसै माया बेस्ट जायो जिअ नङा कि एयारटेल बिसोर मोननै टावर दंथ' गामियाव सोलिनो हागौ नायनोसै भालूकमारी में कौन सा टावर लगाया हुआ है कौन सा ज़्यादा बेटर चलेगा एयरटेल अभी नया टावर लगा है तो आई एम श्योर दैट विल बी द बेस्ट वन नायनोसै एयरटेल खौनो लानानै थांनाय नायनोसै खामानि मावना मावा Not more than 2 people at a time in the lift. Meher, go. You take stairs. अच्छा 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 मेरे को डर लगता है जैसे फिर चोर आ जाएगा ऐसा क्या हाँ। चलो नो प्रॉब्लम तेरे को कुछ नहीं होगा छोटा सा फिट हो जाएगा तो चलो It's all I gotta do. Quit drinking all that shit. गुड नाइट बोलो बाय हो गया ना तेरा चल पीछे हो जा मेहर अरे देलाय लाइजोफोर होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन न'आव थांगासिनो जोङो दा 11टा जाबाय मोनानि ओके आरो पापा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye you know you take care bye bye you want to say something you know huh no okay hello everyone welcome back to channel asa kalamata ani muna mere ang kamazangi dono ani muna me डायलॉग मारती है ना गुड नाइट ले लोगोफोर गाबोन लोगो मोनफिनसिगोन दे नै बेसेबांबा गोबाव जाबायमोन पेट्रल जोबनानै थानाया दा दहाय 1 लिटार पेट्रल मोनबोदोंना बेखौनो होख्लायनोसै हम कौन सा पेट्रोल ले जाए थे हाँ पेट्रोल पंप गए थे पापा पेट्रोल पंप मेहर गो बैक मेहर पीछे रहो बेटा स्मेल आएगा फिर उसके अंदर है ठीक है मुझे देखने दो
स्टार्ट जा पहले I can drive it. हाँ चल राइट ए चल तो एक्सेलरेट मार देगी Worrying about stupid things. No more, no more.